चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर हालामनि नांदरबारि गामियाव मैदेर फालोनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि गोब्राब जोखोम। चिरां जिल्लानि सान्तिपुर हालामाव साननि समावनो मैदेर फालोनि उदखार। बिटिआर हालामाव दासान्दि मानसि आरो मैदेरनि गेजेराव मोगा-मोगि जानायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि बेन्दोंआव गोग्लैनाय नांदरबारि गामियाव साननि समावनो मैदेर फालोनि उदखारखौ नुनो मोन्दों। फालोसे फैनाय मैदेरनि उदपातआव नांदरबारि गामिनि 32 बोसोर बैसोनि सहदेब मुसाहारि आरो 13 बोसोर होननाय सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। दायो जोखोम जानाय सानै सुबुंखौ खाथिनि फाहामसालियाव लानानै थांनाय जायो। फारसेथिं गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला फालोसे फैनाय मैदेर फालोआ गय बागान, फरायसालि आरो गोबां सुबुंफोरनि मावनाय आबादथिलिफोरखौ खहा खालामो होननानै मिथिहोनाय जायो। बे खौरांखौ खोनानानै रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि गाहाय सामलायगिरि थामहिनबा रेन्जार जसमानिक मुसाहारि गावनि मावसुम बिथांमोनखौ लानानै फैनाय मैदेरखौ हाग्रा फारसे होहरफिनो लोगोसेनो रायजोफोरखौ रैखाथिबो होनो हायो। जोखोम जानाय सुबुंफोरनो फाहामथायनि थाखाय सुबिदा होनाय जागोन होननानै फोरमायो रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि गाहाय सामलायगिरि। लागोन सार जे गामियाव मैदेर फैदों हाग्रानि। आच्छा, मैदेराथ' जेनेबा बे हाग्राबो खाथि एसे खुब बेसे बेनिफ्राय 10 किल'मिटारल' जागोन हाग्राया। आरो हाग्रायाव खुब दा जानायनि अभाब आरो बिसेसकै बिसोरो माने जाय आदारा गावसोरनि थाखाय प्रटिन बेफोरखौ नागिर जानो सेस्था खालामो। दा माइनि बोथोर हिसाबै बै दा खिलिहांनाय माइनि बे बिजौखौ जानो बिसोरो खुब मोजां मोनो, खुब सम्भब, जायनि थाखाय बिसोरो फ्राय गामि एरियायाव बिसोर फैबाय थानो नागिरो आरो। दा जेनो हक फैबाय, जोंथ' आरो बे जुनाद बुस्थु आरो बिराद गिदिर, बियो जोबोद बोलोगोरा। जों बेखौ होनानै आरो होखारनानै जोङो हरखाब बेबायदि होहरनो हाया। बेखायनो जोंहा मोनसे प्रट'कल दं। डिपार्टमेन्टेलि जोङो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थांगोन। जों जिहेतु सानाव फैदों, सानाव जोङो बेंनानै दोनगोन सानसे, बेनिफ्राय मोनायाव जोङो बेखौ लासैनो हगार हरनायनि बेब'स्थाखौ खालामगोन। गोजौ लेभेलनिफ्रायबो बेनि इन्सट्राक्सन आरो जों सिस्टेमानो बेनोखा, जिहेतु जों बेखौनो बेब'स्था लागोन आरो। सार, गामि ओनसोलाव दासान्दि बिराद मैदेर फैगासिनो, बे चिराङावल' नङा, उदालगुरि, बाक्सायावबो। बिनि थाखाय माबा मोनसे बेब'स्था दं नामा? बेनि थाखाय जोङो सिन्था खालामदों, जिहेतु मोनसे जोंनि जेसेबांनाखि गोदो फरेस्ट दंमोन, बियो फ्राय एसे जेरैबायदि बिबांनि जुनादनो फरेस्ट नांगौमोन, बे बिबाङाव फरेस्टआ दिनैहाय गैला आरो जाग्रा आदारनि खुब अभाब जाहैबाय। दा बेखायनो जोंनि नैबे गोदान मोनसे जेनेरेसनाव गोदान मोनसे सिन्था धारनाजों दानि जों फरेस्टआ जाय आदारखौ जुनारफ्रा जायो, बैफोर आदारफोरखौ जोङो दा हाग्रायाव रिप्लेन्टेसन खालामनो थाखाय प्लान लागासिनो दं। ओरैनो माखौ आदार जायो? जेमन जोङो जेनेबा थाइगिर बिफां, खान्थाल बिफां, जाय आदारफोरखौ बियो खुब जानानै मोजां मोनो। बेनिफ्राय बै मोनसे आदुमब्रा बिफां, बिनि बिलाइखौबो जायो, फिथाइखौबो जायो। बेफोर गासैखौबो जोङो गायजोबनो थाखाय प्लान लादों आरो। बे गामियाव साबसे खहा जाखोनो देहानि मा जाखो? दिनैहायथ' खहा जायासै इसोरनि अननायाव, सानै इनजुर जादों। बेनि थाखाय रिहाबिलिटेसननि थाखाय आं बेब'स्था खालामगासिनो दङ। नै फर्म फिलआप खालामबाय। बे उइदिन माने 2-3 मासनि गेजेराव बिसोर रिहाबिलिटेसननि थाखाय थोजासे नङाबाबो एसे बिबांनि बिसोरो ट्रिटमेन्टनि थाखाय हेफाजाब मोनगोन सरकारनिफ्राय। दा मोनायाव फैबावनो हागौ, बिनि थाखाय माबा मोनसे? दा मोनायाव फैबावनो हागौ, बिनि थाखाय जोङो दा मोनासिम थागोन। दा मोनायाव बेलासि मोना जोङो बेहाय एथम गावनानै एसे साइड हगार हरगोन बिसोरनो। जोङो माइ दैनि थाखायबो जोङो माइयाव हरावबो जोङो दिउथि नेनांबाय थायो। दा माइयाबो जायै जालांजोब्बाय। आरो फैनानै आंथ' दिउथि थाबाय थायो, दिनै हरावबो दिउथि थादों। जोङो मानसिया ओरै दैलामजों माइनि गेजेरजों जोङो गासिबो थाजोबो बेंनानै। दा बोरै फैनानै ओरैबो गामिजों हाबफैनानै ओरै आदार जायै जानानै जोंनि बे न' खाथियावनो थादों। बे न' खाथियाव थाबाय नालाय, जोङो बेखौ माने न'निफ्राय एसे साइडआव होहरनो होननानै होहरदोंमोन। होहरनायावनो बे सानैया जोंहा गाखोजादों आरो सासेया बे 7-8आव फरायो, बेबो माने हमनानै गारहरजादों। दाथ' बिसोर आघात जानानै दङ। दाथ' गरिबथार मानसिया,
गैया खामला हाजिरा मावनानै जायो बे नामा माबा होनो सहदेब बेथ' माने बे क्लास 8आव फरायनाया मिलुन होनो बिफाया बेनि जानाया मा नाममोनलाय फुंजा होनो आरो दा बेथ' स्कुलाव थांनो बेथ' बे हामागुमै थांनो हानाय नंला आरो बेयो आरो बेथ' हामगोन ना हामा जों सिन्था धारणा खालामलायगासिनो फैसाबो गैया जों रायजोआवबो फैसा हरनो हाया दा बेराफारसे जोङो बिसिनि न'खरनि मानसियाबो फैसा नागिरगासिनो दङ दा फैसाखौनो हरनो हाया दा जोङो बेबस्था खालामदों दा थिखलाव सहैखो ना माखो दा जों बेनि थाखाय जोङो सारमोननाव एसे खावलायो बेनि थाखाय माबा बेबस्था लागोन नामा बेखौ जोङो रायजो राजाया माने मिजिंथियो देहानि मा खुनि जादों देहायावथ' जोङो नै आथिङाव गादों आरो सिनस्रियाव गानाय जादों